गोजानावसो थानांगोन खयफोर मोनामहैनो हागौ जौ लोंग्लिबाय थानाय ना नेबाय थागोन आं अराय सम अरायबो गोदान जिउ दैमा गाथोनाव जिउनि दिङाखौ जावबोगोन नों जेबोला नों जायो जाया दरखार गैया नों बायदि सरखार खुंनायखौ नाङाबो नोंसिनि लिडारफोरा आइजो माहारिखौ एसे सनमान होनो नाजा इनडाइरेक्टयै मा बुङो नोंसोरो सोरबा खामफाया बेदर गेसाव जायो जाया जोंहा अबजेक्सन गैया बन्धुमोन नोंसोर नैबे क्लिपखौ नायबाय था आं फेक मोनसे लागोरनि नङा होमबा बैसागु दिन बैसागु नङियावनो आं जौ लोंनानै कन्टेन्ट लाबोयो दाथ' आसामनि थागिबि सुबुंफोरनि थाखाय बे मोनसे गिदिरथार रंजानाय फोरबो जाय रंजानायनि गेजेरजों जों उन्दैया गिदिरखौ मान होयो आरो जोङो बे रंजाफ्रानायनि गेजेरजोंनो जोङो बोसोरसे मानि जानाय आदारखौ जोङो आबाद फोथाराव जोङो हाल खदालजों माइ गायनानै जोङो बोसोरनि जानाय आदारखौ बुथुमनानै लायो दा बे बुब्लियाव नोंथाङा बिथां CEM प्रमद बिथांनि माखासे मिडिया स्टेटमेन्टखौ बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिनायखौ खोनासंनानै लादो আমি সরকার বনানো না এইটো বাদ কথা হাগ্রামা মহিলার যে আর কোনোদিন শিব হব নোৱাৰে এইটো সত্য কথা মই শিব হং না নহং এইটো বেলেগ কথা মই গণৰ নিচিনা দাদাগিৰি কৈ নলং মই 20 বছৰ শিব হম 40 বছৰ শিব হম কথাবিলাক তেখেতসকলে পাব্লিকৰ আগত কৈছে যে UPPL ঠগাইছে UPPL উমুক কৰিছে তুমুক কৰিছে চাকৰি দিব নোৱাৰে উমুক দিব নোৱাৰে আমি তেখেতসকলৰ নিচিনা কন্ট্ৰেকচুৱেল ভুৱা চাকৰি দি মানুহবিলাকক টোপনি নাযোৱা কৰিব বিচৰা নাই আমাৰ যোনে চাকৰি ল'ব হি ভালকে খুব পাৰিব হি 8 ঘণ্টা খুব পাৰিব ভালকে তেখেতসকলৰ যিবিলাক চাকৰি ল'লে আজি 17 বছৰ এই চাকৰি দিয়াৰ দিনৰ পৰা আজিলৈকে খুব পৰা নাই ঘূৰি আছে ইটো ঘৰে ইটো ৰাস্তায় কবাত ইএমক আগৰি ধৰে কবাত অফিচাৰক আগৰি ধৰে আজিৰ সময়ত কবলৈ পাই মানে কবলৈ মোৰ দুখ লাগিছে যে আজিৰ সময়ত পলিটিচিয়ান ভিতৰত সবচে ইৰেসপন্সিবল পলিটিচিয়ানটো হল হাগ্ৰামা মহিলাৰী দুনিয়াৰে সবচে ইৰেসপন্সিবল পলিটিচিয়ান 2020 সনত ইলেকশন জিকিল তাৰ পৰা আজিলৈকে সৰকাৰ বনাবলৈ হিদিনা মানে কাজিয়া কৰিবলৈ এছেম্বলিত আহিল 2020ত আজিলৈকে একবাৰো ভৰি নিদিলে এজন পাব্লিক প্ৰতিনিধিয়ে এছেম্বলিত 4 বছৰ নাযায় প্ৰমোদ বলক বেয়া পাইটো বেলেগ কথা প্ৰমোদ বৰৰ মুখ চাবতো আহিব নালাগে নহয় আপোনাৰ পাব্লিকৰ প্ৰতি বিটিচিৰ 35 লাখ জনসাধাৰণৰ কাৰণে কথা ক'বলৈ নাই নেকি আপোনাৰ নিজৰ সমষ্টিৰ মানুহৰ কাৰণে কথা ক'বলৈ নাই নেকি তো কেনেকৈ ৰাজনীতি কৰিব এনেকা মানুহবিলাকে আড্ডা মাৰিবলৈ বহুত সময় থাকে মদ খাই ফুৰিবলৈ বহুত সময় থাকে এছেম্বলিত 1 ঘণ্টা আহিবলৈ সময় নাই কি পাব্লিক লিডাৰ দেখাব বিচাৰিছে সো এই কথাবিলাক আজি বিটিআৰৰ 35 লাখ নাগৰিকক মিছলিড কৰিবলৈ তেখেতসকলে এই কামবিলাক কৰিব নালাগে সব কথাৰ এনসাৰ আছে আমাৰ তাত 70 বছৰ সৰকাৰ চলাইছে আপোনালোকে কিন্তু আৰু ভাল সৰকাৰ চলোৱা নাই এই সময়ত হত্যা হিংসা কিমান কি কথা হৈ গৈছে বিভিন্ন যিবিলাক বড়োলেণ্ডত কোনোদিন নোহোৱা কালচাৰবিলাকো আপোনালোকে এই 17 বছৰত আনি থৈ গৈছে জুৱা মদ ভাং কিবা কিবি যিবিলাক আমি পাব্লিকলি উচ্চাৰণ কৰিবলৈ টান পাওঁ তেনেকা কামবিলাকো আপোনালোকে কৰি গৈছে বিটিচিত এনেকা কালচাৰবিলাক বড়ো সমাজতো নাছিল বিটিচিতো নাছিল আৰু আজি এই সকল মানুহে পাব্লিকলি মিটিং বিলাকত বহুত ডাঙৰ কিছুমান লৰাবিলাকক লগাই ফলাই কৈ আছে যে ইটো কৰো চিঞৰিলে সত্যটো শেষ হৈ নাযায় সত্যটো সত্যই যিমান চিঞৰি কক যিমানে মিছলিড কৰিবলৈ শেষ মোক চেণ্ডেল মালা আলক ৰাতিপুৱাৰ পৰা গধূলি ছ'চিয়েল মিডিয়াত তাক সত্যটো শেষ হৈ নাযায় সত্য ইজ সত্য আৰু আমি আপোনালোকৰ নিচিনা বিটিচি দখল কৰিবলৈ অহা নাই আপোনালোকে 17 বছৰ দখল কৰি খালে লুটিপুটি খাই শেষ কৰিলে আমি 1 মিনিট 1 সেকেন্ড বিটিচি ৰাইজক সেৱা কৰিবলৈ আহিছো আমাৰ মা সকলক আমাৰ ভাই ভনী সকলক আমাৰ ডিজেবল সকলক আমাৰ খেতিয়ক সকলক আমাৰ বড়ো অসমীয়া যিমান জনগোষ্ঠী আছে বঙালী মাইনৰিটি কোচ ৰাজবংশী সূত্ৰধৰ আপুনিতো জনগোষ্ঠীবিলাকৰ নামো ক'ব নোৱাৰিব মোৰ তাত সব লিষ্ট আছে এই গুটিখিনিক মানে আমি সেৱা কৰিবলৈ আহিছো আৰু আপোনালোকৰ দখল কৰা মনোভাৱ দখলদাৰীয়ে কেতিয়াও ভাল সেৱা কৰিব নোৱাৰে
সেৱা কৰিবলৈ আহিব লাগিব। তো এইকাৰণে ৰাজনীতি অহাকালি কোনে হ'ব কি জানে। বহুতবাৰ মোক প্ৰভোক কৰি আছে যে চেলেঞ্জ কৰি অমুক কথা কওক তুমুক কথা কওক। আপোনালোকৰ নিচিনা ভয়াতুৰ আৰু পলায়নবাদী মানুহ পৃথিৱীত নাই। সাহস আছে যদি এই 3,5 হাজাৰ কণ্ট্ৰেক্টৰক পইচা দি যাব লাগিছিলে, আপুনি ফাণ্ড দি পেলাই পে'মেণ্ট কৰি যাব লাগিছিলে। কিয় ঠগাই গ'ল নিজৰ দাদা ভাইবিলাকক? আমি UPPL BJP চৰকাৰত 5 বছৰত আপোনালোকে চাব, 5 বছৰৰ পিছত কোনো এজন মানুহে আমাৰ কাৰণে টোপনি হাৰা হ'ব নালাগে। কোনো এজন মানুহে আপোনাৰ কাৰণে টোপনি হৰণ হ'ব নালাগে। হৰণ হ'ব আপোনালোকৰ। खारसनसि मोनलायलांबाय लैबाजै बे नोंनि नोंना नावखौ, बे नोंनि नोंना नावखौ। सबाय गोरान लांखारहां मोनलायलांबाय हाय गुमै बे नोंनि फंबायखौलाय, बे नोंनि फंबायखौलाय। दानि बिटिआरनि माखासे EM MCLA बै इउपिएल पार्टिनिया खालि जाबा दाजा मेथाइ, बिनिख्रुइ साबसिन आंनि मेथाइया नङा होमबा? दा बेखायनो बिसिनि मिथिङाव रावबो थांला। मोनसे प्रग्राम जाबानो राकेशनि मेथाइ खननाय, फेरेंगानि देग्लाय बैसागुआवनो दुम फेरेफेनो, नोंनि बे बिउटि पार्लारनि मोदोमफ्रु मासानो फेरेंगाना देग्लाय बैसागुआवनो दुम फेरेरे। राकेशनि बमलं दामनाय, बारग' मन्त्रि चन्द्रन ब्रह्मनि मेथाइ खननाय, राङा रदा हांसो गारमानासो साबसिन। बेफोरखौ सोर फालाय खोनासंथांबावनो? बुंनांगौ बाथ्रा दङ। नोंखौ लायगोन आङो जिंगा दासि, फैदो बिदिबा टपिकआव। नोंथांमोना मा खोनाबाय? आं टु दा पइन्ट फैनोसै। बिटिआरनि CEM प्रमद बर' बिथाङा मा बुंदों? हाग्रामा महिलारिया बोसोरब्रै बारलांबाय थेवब्लाबो BTCनि हदनाव बा एसेम्ब्लियाव थाङासै। खनसेनि थाखाय फैदोंमोन सरकार सेलायनो नांलायलायनो थाखाय, नङा होमबा? दा हाग्रामा महिलारि बिथाङा BTC सेक्रेटारियेट बेयाव थांनाय थाङियाथ' बाद दोन, नाथाय मोनसे सरकार हिसाबै प्रमद बर'आ मा मावनांगौमोन? बिनि गुबै बिबाना मामोन? बिथांमोना बिं MCLA साफा अपोजिशन पार्टिनिब्लाबो, नाथाय दिनै सासे अपोजिशन पार्टिनि MCLA फोरनो दिनै UPPL सरकारा BTCनि सरकारा बिथांमोननो मा फान्ड एल'केशन खालामखो? बे आंनि फार्स्ट कुइसन। प्रमद बर', नों बिथांमोननो मा फान्ड हरखो? बिथांमोननि समष्टिया जे जौगानांगौ, बिथांमोननि समष्टिनि माखासे आइ आफा जों जनसाधारन सुबुंफोराबो जे नोंथांमोननि सरकारनि माबा मोनसे अनथोब मोननांगौ। मा होखो बिथांमोननो? बिथांमोननि समष्टिखौ नायनो थाखाय, बिथांमोननि समष्टिखौ जौगासार होनो थाखाय। दिनै बोसोरब्रै खावसे थांबाय, दिनै नोंसिनि सरकारानो बायलांबावबाय, नों मा होखो? जेबोथ' होआसै। बिब्दिब्ला दिनै हाग्रामा महिलारि बिथांखौ नोङो बेयाव मानो फैजानो लुबैखो? बिथाङा बुंनांगौ दंना गैया बे बिथांनि मेटार। बिथाङा गोसोआव दङ गावनि समष्टिखौ फोजौखांनायनि, गावनि समष्टिनि सुबुंफोरखौ खैफोद आफोदाव अनसायनायनि। नाथाय नोंथांमोना सरकाराव थानानै बिथांमोनाबो जे सासे प्रतिनिधि, बिथांमोनाबो जे सासे रिप्रेजेन्टेटिभ्स, बिथांमोनाबो जे बै समष्टिनि रायजो राजाफोरजों सायख'नानै बिथांमोननि बेसेन गोसा भटखौ होजानानै बिथाङाबो जे देरहासार जाबोनाय सासे MCLA, बिथांमोननो मा होबोखो? बिनि सोंनायनि फिननायखौ होनो हागोन नोङो?
दा बिनिफ्राय मा जाबाय हाग्रामा महिलारि बिथाङा मानो इरेसपन्सिबल जाय माने दायित्व गैयै बिबान गैयै बेबायदि बुंनो लादों बिथाङा मानो दायित्व गैया जाखो नोंथांमोना फान्डखौनो एलकेसन खालामाब्ला बिथांमोनहा अपोजिशन पार्टीनि होननानै आथोनाबो फान्ड हराब्ला बेवहाय मा खिसाव जानो नोंथांमोननि सेक्रेटारियेटआव थांनांगौ जाखो आरो नोंथांमोना मा बुंबाय थादों दिनै नोंथांमोननि इउपिएल पार्टीनि माखासे लिडारफोरा आइजो माहारिखौ मान सन्मान होनो रोङा मिथिबाय नोंथांमोना मा बुंदों मालाबा फेरेंगाया लिंहरबाय थायो एबार खनसेनि बे एसेम्बलि सेसनाव फैयाब्ला बिथाङा आसान गानथोंसैनो हाग्रामा महिलारिया आसान गानथोंसैनो बे मा ओंथि बुजायदों डेट मिन्स आइजो माहारिया जेबो रोङा आइजो माहारिया हौवाफोरनि बा मेल पार्सनफोरनि पुरुषफोरनि गाहायाव आइजोफोरखौ हौवा माहारिया पुरुषफोरा डमिनेट खालामनो हायो बैबायदि ओंथिजों दिनै नोंथाङा हाग्रामा महिलारि बिथांखौ एबारनि एसेम्बलि सेसनाव फैयाब्ला आसान गानदो होनदों आइजो माहारिया बे समाजाव हौवा माहारिया माबायदि स्टेटास मोनो बेबायदि मोननो हाया नामा आरो नोंथांमोना मा बुंदों आइजो माहारिखौ बेदर गेसावजों रुजुदों हा बे बेसेबां गनायजाथाव आं आइजो माहारिनि जानायमोनब्ला मालाबानो आं बिथांमोननि सायाव मा हाबाफारि लासिगोन दिनै जाय बिमा माहारिया जोंनि न'खरखौ दानायाव अराय सम गावनि खैफोद आफोद गावनि दुखु दाहाखौ नेवसिनानैब्लाबो बिथांमोना न'खर बेंनायाव खामानि मावबोबाय थादों बै बिथांजोमोनखौ नोंथांमोना सन्मान होआखै दा बिब्दिब्ला नोंथांमोना आइजो माहारिखौ सन्मान होनो रोङाखै आरो फर द फार्स्ट टाइम जेब्ला नोंथांमोना सरकार दादोंमोन अब्ला WPT डिपार्टमेन्टनिफ्राय ना 15 फाइनान्सनिफ्राय नोंथांमोना बिरोधी दलनि MCLA फोरनोबो अपोजिशन दोलोनि MCLA फोरनोबो 40 लाखनि खामानि होनोसै होननानै नोंथांमोना लाइजाम हरदोंमोन नाथाय जेब्ला फान्ड एलकेसन खालामो अब्ला नोंथांमोना गासैखौबो सेख'ना लाजोबदों अपोजिशन पार्टीनि डेट मिन्स BPF दोलोनि MCLA फोरनो रावनोबो नोंथांमोना फान्ड होआखैसै बे बेसेबां दुखुमोनथाव बे बेसेबां लाजिनांथाव अब्ला बै समनिखौ नायहरदो जेब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा 17 बोसोर सरकार सालायदोंमोन नोंथांमोननि इउपिएल दोलोनिबो बा डाबल पिनि समनिफ्रायनो बिथांमोना अपोजिशनाव थाबोनानै हाग्रामा महिलारि बिथांनि लिडारशिपआव बिथांनि लिड खालामनायाव अपोजिशन पार्टीनि MCLA फोराबो गोबां खौथिनि बिथांमोनाबो खामानि मोनदोंमोन जायनि जाउनाव बिथांमोना बै समस्थिखौ एसेबाबो माबा मोनसे खामानि दामानि मावना होनायाव बिथांमोनाबो रेजेंदोंमोन नाथाय रिसेन्टलि थांनाय जिथु 5 बोसोर 2020 मायथाइनिफ्राय 2025 मायथाइ बे सोलिफु समनि मायथाइसिम नोंथांमोना अपोजिशन पार्टीनि MCLA फोरनो आथोनाबो थाखा होआखै अब्ला माखौ लानानै प्रमट नों मा कुइसन खालामदों नों हाग्रामा महिलारिखौ बबे नोंथांनि एसेम्बलि सेसनाव थांजानो लुबैदों नों लाजिनांगौ मेथाइयाव ओरैनो ओंखाराखै मिथिबाय बे गेन्द्रा द्राउदैया थाखा थिंख्लिसो होननाय मेथाइफ्रा ओरैनो ओंखाराखै मिथिबाय आरो नोंथाङा मा बुंदोंमोन आं जुदि आखरे आखर मावफुंनो हायाब्ला आं सोरनिबा लांगोनायावनो दद दोनबाय आं नाथाय दिनै बिटिआर एग्रिमेन्टआबो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालार खालि जालांनानै 27 जानुवारियाबो बारलांबाय नोंथांमोननि सरकारनि जिथु टार्म्स एन्ड टेन्योर बेबो दिनै जोबलांबाय 9 एप्रिल मालाबानो थांबाय नोंनि कमिटमेन्ट होनायखौ नों लाखिनो हायासै नों मा जायो जाया जोंहा बाव फर्सफुलि बुंनांगौनि बाथ्रा गैया किन्तु रिमाइन्ड खालामनायाव जों दङ मिथिबाय बेखौ गोसोखांहोफिननायाव जों दङ मानो नोंनि खोथा होनाय बायदि नों जेबो खामानि मावनो हायाखै आं बेलेग आबुल थाबुल बाथ्राफोरखौ बुंबाय थाला मिथिबाय बेखौबो बुंनांगौ जादों नोंथांमोना जा कमिटमेन्ट होदों बेखौथ' रावबो मावफुंजोबनो हाखाया मानोना जों खुगाजों बेसेबां बाथ्रा बुंनो हायो जों मावनायाव एसेबाबो दिलेया जालांखायो बेखौ जों मिथिगौ नाथाय
नोंनि मेजर इश्युसफोरा मामोन बै मेजर इश्युसफोरखौ नों फार्स्ट प्रायोरिटी होनांगौमोन नोङो दिनै एनडिबिनि जाय गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिटिआर सुक्तिनि सासे सायख'रखारि सासे सागानगिरि सासे सिगनेटरिखौ नोंथाङा दिनैसिमबो जोबथेसालियाव दोनदों दिनैसिमबो उदां खालामनो हायाखै खोथा बुङोब्ला आयेननि गेजेरजों गगोन होननानै बुंदों नाथाय जेब्ला एग्रिमेन्ट खालामदोंमोन बै समावनो नोंथांमोना बैनि एमअएसखौबो थर्न लिरनानै होनांगौमोन बेखौ जुदि उदां खालामाब्ला जों बाव सिगनेचार होआ होननानै दे जाबाय दे नोंनि खोथा होनाय बायदि जाबाय बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों बारग' एनडिबिफोरा उदां जाजोब्बाय रन्जन दैमारियाबो उदां अख्राङाव फैनो हाबाय होननानै नों मेल मिटिंआव नोंनि डिलिभारि स्पिचफोराव होफैबाय डिलिभारि स्पिचनि गेजेरजों बुंबाय अब्ला दिनै मा नुखो दिनैबो बिथांमोना जोबथेसालिनि आलासि जानानै दङ अब्ला नोङो माखौ फार्स्ट प्रायोरिटी होनांगौमोन बैफोरखौनो होनो रोङा दिनै नोंखौ सासे मोजां लिडार होननानै जों माबोरैहाय एक्सेप्ट खालामनो दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा चिफ आरो बिथाङानो जेब्लाबो चिफ जागोन दा नों चिफ जादोंब्लाबो बिथांखौसो बयबो रायजो राजाया चिफ होननानै मानियो नों बुंदों नों सरकार फैयोना फैया बे बाथ्रा नङा हाग्रामा महिलारिया जेब्लाबो चिफ जानो हाला होननानै बुंदों बबे रावजों बुंदों बाय जेराव रायजो राजाया जायखौ मोजां मोनो बे रायजो राजाया गावनि जिथु भटार्स राइट सिटिजेन राइट सासे थागिबिनि गावनि मोनथायखौ बिथांमोना गावनि बेसेन गोसा भटखौ थुना होनानै देरहासार खालामगोन आरो हाग्रामा महिलारि बिथांखौ बिटिसिनि चिफ बानायफिनगोन अब्ला नों बुंनानै जाया प्रमद नों बुंनानै जाया रायजो राजाफोरा सायख'गोन जेब्ला हाग्रामा महिलारि बिथाङानो बेवहाय चिफ जानायनि खाबुखौ मोनखागोन जों बेयाव फोथायनाय दङ दा नों बुंबानो जाया नोङो बबेबा सोरखौबा लानानै गिखांनाय मोन्दों जानांगौ नाथाय बेवहाय गिनाय गियैनि खोथा फैया हाग्रामा महिलारिजों रायजो राजाफोर दं रायजो राजाया गावसोरनि बेसेन गोसा भटखौ होनानै फिन खनसेनि थाखाय बेयाव हाग्रामा महिलारि बिथांखौनो चिफ बानायगोन मिथिबाय हाग्रामा महिलारि बिथांनावबो नों बायदि लब एन्ड लालस गैया नों बुंदों जों बिटिसिखौ दखल खालामनो फैयाखैनो दखल खालामनो फैयाखैब्ला जेब्ला आंनि बड'लेण्ड जेंनाया फुल स्टप जागोन आं आमाय आनै मादैमोनजों सौरागुरियाव थांना रायजो जाहैगोन होनदों बड'लेण्ड जेंनायानो जोबखो ना माखो नोङो मानो चिफ जानानै थाखो आरो चिफ जाबाय दिनै मानो नोङो मोजाङै मोजां मोनसे मोजां मोनसे खुंथाय सरकारखौ मानो सामलायनो हायासै दिनै थाखा फैसा बिटिसिनि नामाव बाजेट एल'केसन जानायखौ मानो फिदिं हरफिनबाय थायो मानो मावफुंजोबनो हाया बेफोर खामानिजों माबा मोनसे प्रजेक्टफोर लानो हाया नामा आइडिया नांगौनि थाखायसो हाग्रामा महिलारि बिथांखौ लेंहरबाय थादों नामा मानो होनो नोंसोरनो बाय मानो होनो जायनि गोसो गोरबो जायनि बिखायाव अन्नायानो गैया नोङो बै 40 जन MCLA फोरनिसो सासे सिबले प्रमद बाय ओभारअल बिटिआर बिटिसिनि नङा मोनथिबाय नोंसिनि MOS आव लिरनाय दंखायो बिटिआर सुक्तिजों बिटिसि सुक्तिजों हाजों अख्रांजों समान फाराग दं नोंसिनियाव मा दं बर'नि जिथु एरिया लेन्ड बर'नि जिथु जि क्राइटेरियानि गेजेरजों थाङोब्ला बड'लेण्ड मोननायनि एसेबाबो सुजुग सुबिदा दं बैफोर एरिया माबाखौ दानख'नायसो नोंसिना दानख'ब्ला मोनगोन नामा बे खरलबसे हाजों बे खरलबसे बर'फोरजों मोनगोन नामा जिथुके जोङो सोमावसारनायाव बर'फोराल' सोमावसारदोंब्लाबो बर'फोराल' गावनि बेसेन गोसा सम आरो जिउखौ होदोंब्लाबो मोनजानायाथ' अना बर'फोराबो मोनजादों नङा होमबा बिटिसि बिटिआरआव थैनाया जोंनि खस्थ' खालामनाया जोंनि नाथाय जेब्ला बेरे बिमाजों जोब्रुं जायै बै बेरे बासाखौ खानानै लाबोदों बै बेरे बासानि बेरे फिसाफोरखौ बिटिआरनि ओभारअल थागिबि 16टा जनगोष्ठीफोरा मोनजादोंना मोनजायाखै मोनजादों अब्ला जों जुदि मावनानै लाबोखानानै जों खस्थ' खालामना लाबोनायखौनो बयनोबो जाहोनांगौबा बिमा बिफा बायदि जानानै अब्ला जोङो बै लाबोनायखौ मानो दानख' होनो हारसाबाबो बर'जोंनो थाथों जोंनि एरिया
माखासे स्कुवार फिटफोरखौ जोंहा बारायना लानायनिसो गोनांथि दङ अब्ला मानो दानख'नो लिरना लाबोखो नोङो हा एफा लेखा गोरोंबा BSc ना मानो बेखायनो आं बुंदों जोंल' नांनानै जाया जिथुके बेयावहाय थानाय बयबो सुबुङानो बेयाव समानै रानना मोनजाखायो नालाय जोङो नांनाय सोमावसारनायखौबो ज'सो नांनानै समान अंशनि राननासो जानांगौ जेरावहाय जोङो खैदां खैफोद गैयालासिनो जों थांनानै थानो हायो नङाब्ला गंसे न'खर खुंनोनो माबायदि जायो नों न'खर खुंफेराखैदां मालायनि थाखाजोंसो न'खर खुंदोंना नोङो गंसे न'खर खुंनो जेब्लायबोनि रुटिन मथे दैलि खरसाया मा जायो थावनिफ्राय संख्रिनिफ्राय बानलुनिफ्राय नों गारजेन जायोब्ला बिमा बिफा जायोब्ला नों बैफोरखौ नों थाल लाजोबनांगौ जायो दिनै थाव गैया गाबोन संख्रि गैया बानलु गैया हालदै गैया बैफोरखौ नों बोरैहाय प्रभाइड खालामगोन बोरै लाबोना होफैगोन न'सिम ओंखाम संग्रासिम हा लाबोनोबा थाखा नांगोन थाखा मोननोब्ला खामानि माबा मोनसेबाबो मावनांगोन बैफोरबायदिसो दिनै गुटिके जों उदां आलादा बड'लेण्ड जोङो दाबि खालामदोंब्लाबो जोंनि सिङाव जाय अना बर'फोरा थाफादों बिथांमोनाबो जोंनिनो आंगोनि फंबाय बिनानाव होननानै जों अनलायना जाखायोब्ला जों सोमावसारनायखौबो जयैसो लांनांगौ बेबायदिसो जानांगौ आं दा बेखिनि खोथाखौ बुंबाय प्रमद बर'नि खोथायाव गोजावनानै लाब गैया आं बुंखादों प्रमद बर' बायदि मिडिया स्टेटमेन्टनि गेजेरजोंल' नंखायखौनो गोदै बुंनाय आरो मा बाथ्रा बेलाय जिखियानो जाया मानो खालि 17 बोसोराव दावराव खालामदों 17 बोसोराव जाख्ल'दों जेबो मावनो हायाखै होनदों आरे बाबा मावनो हायाखै दे नों चान्स मोनबाय नों अपरचुनिटि मोनबाय नों मावनानै देखायदो नों मानो मावनो हायासै दावराव गैया होनो मा जाबाय थादों बड'लेण्डआव BTC आव हो मा जाबाय थादों हाग्रामाया दि जाख्ल'बायानो मोजांखौ मावनो हायासै दे नोंथ' चान्स मोनबायना दा नों मानो मावनो हायाखै हा मानो मावनो हायाखै नों एफा मोजां सरखार खुंनायब्ला नोंनि सरखार थासेयावबो नोंनि दोलोनि माखासे सापर्टारफोरा मानो नोंखौ गारै BPF आव हाबफैदों हो बेनोथ' एग्जाम्पल ना बेनो बिदिन्थि नों जाया दरखार गैया नों बायदि सरखार खुंनायखौ नाङाबो दरखार गैया नों हायोबा गावनो रिजाइन हो आरो नोंनि माखासे खोथा होनायाबो 9 एप्रिलावनो थांदों मिथिबाय दुखु मोनना लाब गैया प्रमद मिथिबाय बुंबा इउपिएलनि मानसिफ्रा गाज्रि कमेन्ट होगोन खिन्थु सैथोआ मा सैथोजों जेब्लायबो थांनांगोन आरे बाबा बैसागु बोथोराथ' ओरैबायदि मोनसे अपरचुनिटि जाय बिदा फंबायजों जाय गावनि आंगो बाय बाहागिजों मालाबा फंसे बाथ्रानि थाखाय माबा मोनसे भुल बुजाबुजि जायोब्ला बै भुल बुजाबुजि जानायखौ नैबे बैसागु बोथोरनि अनलायनाय खुलुमलायनाय मान होलायनायनि गेजेरजों जों रिइउनिफिकेसन जाफिननो हायो रिअर्गेनाइज खालामफिननो हायो जों गोरोबलायफिननो हायो नों BTCनि अपोजिशन पार्टीनि MCLAफोरनो जेबो होआसै बैसागुनि मा अन्थोब हरखो नोंलाय हो बिथांमोननो मा अन्थोब हरखो सरकाराव देरहानोब्ला सरकार नांफिनगौब्ला बै कन्ट्राक्टरफोरनो सोरबा माबाया हाग्रामा महिलारिया सिखिनि फैसा दोनलांदों बिल होनो हायाखै बेखौ बुंना लाब गैया मिथिबाय लाइबिलिटिसा सब सरकारावनो थाखायो दा नोंखौ बुंबाबो गियान होनायसो जागोन होनबाबो होनोसै आं समाज जिथुके थांखाबाय नालाय बै जेसेबां कन्ट्राक्टरफोरा थाखा फैसा जिखिनि बिला पेन्डिं जानानै दं जाय कन्ट्राक्टरफोरा लाइबिलिटिस मोननांगौ दं बेफोरखौ होबानो नों नोंनि आन्दाराव लाबोनो हायो बैसागु बोथोरनि अन्थोब होनायनि गेजेरजों नों नोंनि अपोजिशन MCLAफोरखौबो नों नोंनि आवथायाव लाबोनो हायोमोन नाथाय नों मा हरखो जोंथ' आइडिया होआ मा दरखार नांदों आइडिया होनो मा दरखार नांदों नोंनि सेक्रेटारि राजु नार्जारियानो नोंखौ बेसेबांबा दुखु मोनो बेस्रा लटारियाव मोननाय बायदि इउपिएलनि जेनेरेल सेक्रेटारि बिबान मोनबाय नोंनो कंग्रेचुलेसन हरलायबाय दाना MCLA टिकेट बिबाय मोनासै
MLA टिकेट मोनबाय MLA टिकेट बिबाय मोनासै बाय इलेक्सननिखौबो मोनासै MLA लास्टआव MC बिबाय जौ थौ संनानै एकदम लाहार फाहार बिराद गिदिर हाबा जागोन बायदि बर' हारिनि बिराद गिदिर माने खेराइ फोरबो बेबायदि खुंगोन बायदि संकसआव खुंगोन बायदि बेबायदिनि जौ थौ संखाबाय टिकेट डिक्लेयार खालामनाय समाव मा जाखो बे नोंनि भुल नङा नंनायालाय हे आं मिथिगौ BJPनि हाइ कमान्डनिफ्रायसो सेलेक्सन खालामहरदों खिन्थु आसायाथ' थाबायना राजु नार्जारिया आसाथ' थाबायना दा हुदुदुलि नोंनो आंनि दांदुलि ना मा मेथाइ खनोलै एसे नैबे गोजाजों गोसोमजों ओरै नांहां नाङाहां जालाबाय खोमा नङाबा ओरै बे माबाया वेरा क्रस कानेक्सनसो जानो नागिरो नामाथाय बेबायदि आरो बाथ्राया जेराव नोंजों थाफानानै नोंनि खामानि दामानि मावबोबाय एबारबा टिकेटबा होगोन ना होआ राजु सारनोबा दा अननाय होदोंबा अननाय होफिननांगौ बेबायदि बुस्थु नोंसिनि लिडारफोरा आइजो माहारिखौ एसे सनमान होनो नाजा इनडाइरेक्टयै मा बुङो नोंसोरो सोरबा खामफाया बेदर गेसाव जायो जाया जोंहा अबजेक्सन गैया खिन्थु आइजो माहारिखौथ' बेजों रिजायनाङाना बेदर गेसावजों हो नांगौबा डाइरेक्टलि बुंना हो मिथिबाय बेबायदि आरो खोथाया नोंसिनि बिथिङावथ' सोर थांनो फाग्लायासो थांगोन राङा रदा मैसो गारमा हांसो गारमा लाना मेथाइ खनलाबायनाय लाजिलां जोंबायदि खननांगौबा बुहुमा सानसे गोमोरलांगोन बिदि खन सानसे गोमोरखागोन दोनबायलै बुंदोंमोन